हाथरखिफोर बादि जोंदो नोंसोरो नख्रांनि हाथरखिफोर बादि जोंदो मानोना डायसेसआव जोंनो लाइमोन हान्जाफोरनि मावथि मावनाय हाबाफारिनि स्रांखौ जोंनायखौ आरो जौगानाय दावगानायखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो जुदि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा जेरावनो थायो बेयावनो नंगौ आखलजों ख्रिस्ट'नि बोसोनजों आरो गेदेर फोथायनायजों जिउआव थुलुंगा लानानै जुदि हाथरखि बादि स्रां होनो हायोब्ला जोंनि डायसेसआ माब्लाबाबो अमासि जानाय नङा आरो जोङो माब्लाबाबो उनफिननानै थानाय नङा। That means to be available every moment of life in the name of Christ. जिसु ख्रिस्ट'नि नामाव जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा जिखुनु परिबेसावनो मोननो हाजानाय जानांगौ, बाहायनो हाजानाय जानांगौ आरो बयबो लाइमोन हान्जाफोरनि मावनाय दांनायफोरखौ पारफरमेन्सफोरखौ नुनानै लाइफ स्टाइलखौ नुनानै जोङो खुसि जायो, जिउआव जोङो थुलुंगा मोनो। आं बेखौ हास्थायदों आरो बेनो अरायबो आं थैजासे बे आसाखौ लानानैनो आं थांगोन आरो जुदि जिबनाव नुयोब्ला अरायबो आवगायनाय दावगानाय आरो मावख्रुबनायखौ नुयोब्ला आंनि जिउआ जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोनगोन। दिनै आङो गुबुन मोनसे बिसयखौल' चेलेन्ज हिसाबै होलांनो हास्थायदों। That is a very common मोनसे बाथ्रा आरो common but it is most important, बयनिख्रुइ गोनांसिन, जेखौ मावोब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि लाइफआव आरो जोंनि चार्च लाइफआव गिर्जानि जिबनाव जोबोद गोब्राब जागोन। And that is the Great Commission. दहाय फैनाय समावबो सासे बिडिनि स्टुडेन्टआ आंनो टेलिफन हरदों। गाव मोनसे बिजाबखौ बुंहरदों जेखौ आङो बुकलेट हिसाबै लिरदोंमोन। बेखौहाय बिथाङा बबे बोसोराव लिरामोन सारा, माबादि लिरामोन बेखौ सोंहरदों आरो बे जाहैदों मिशन एन्ड भिजन of the church. Mission and vision of the church. जोंनि गिर्जानि थांखिया मा आरो गिर्जानि हाबाफारिया मा, माखौ जों मावनांगौ, vision. What are the visions we have in the life of our BONGAIGAON diocese or NELC, the Christian church? जोंनि visionआ मा, जों मा हाबाफारि लादों, जोंनि मिशनआ मा? जोंनि मिशनआ जाहैदों ग्रेट कमिशन, माथाइनि 28 अध्याय 19 आरो 20 पद। बर' बाइबेल फरायनायावल' एसे देरि जागोन, बेजोंनो आं फोजोबगोन। Matthew 28 माथाइनि जोबथा भार्स 19 and 20 आं खेबसे फरायगोन, बेनि उनाव आं खावलायगोन बयबो ज' गसंनानै जोङो लोगो फरायगोन। आं फरायग्रोनि Matthew 28, 19 and 20 बाइबेलखौ खेवनानै लाखादो। प्लिज ओपन योर बाइबल्स। जाय बाइबेल लाबोदों अन्नानै खेवनानै लादो। बेनिखायनो नोंसोरो थांनानै बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै
फोरेल मानिफोरखौ बाप्तिस्मा होयै होयै आं नोंसोरखौ थिननाय मानिफोरखौ मानिनो बिसोरखौ फोरोङै फोरोङै आंनि सेलाफोर खालामहै। आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो दं। दानिया गसंदोनि बयखौबो खावलायदों गसंनो थाखाय आरो जों लोगो लोगो फरायगोन। बेनिखायनो नोंसोरो थांनानै बिफा बिसा हौवा आरो गोथार जिउनि मुङै फोरेल मानिफोरखौ बाप्तिस्मा होयै होयै आं नोंसोरखौ थिननाय मानिफोरखौ मानिनो बिसोरखौ फोरोङै फोरोङै आंनि सेलाफोर खालामहै। आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो दं। अन्नानै बयबो जिरायदो। थेंक इउ, हामबायसै बयखौबो हेफाजाब होनायनि थाखाय। मा बाथ्रा दं? संसार जोबनायसिम थांनांगौ। जोंनि मिशना जाहैदों नाम्बार 1आव go to the world until the end of the earth. संसार जोबनायसिम नोंसोरो थां। And next is preach the gospel of the kingdom of God. Preach the gospel of the kingdom of God. ओमफ्राय जायफ्रा फोथायगोन baptize them. And baptism is not the complete, but you have to teach them the commands that I have taught you, the commands that I have given you. नोंसोरनो जे हुकुमफोरखौ आङो मानिनो थाखाय होबाय, बे हुकुमफोरखौ मानिजोबनो फोरों आरो संसार जोबनायसिम साफ्रोमबो मानसिफोरखौ आंनि सोलोंग्राफोर खालाम। Make them my disciples. संसारनि गासै मानसिफोरखौ इसोरनि बिसा खालामनाय, दहायबो जोंना आलासिया बुंबाय, जों खोनादों। बेखौनो जोङो रिलेट खालामनानै लाफानो हागौ। संसार जोबनायसिम थांनानै इसोरनि रायजोनि बाथ्राखौ प्रसार खालामनांगौ, बयनोबो खिन्थानांगौ। जायफ्रा फोथायगोन बाप्तिस्मा होनांगौ आरो बिसोरखौ फोथायनायाव देरलांनांगौनि थाखाय फोरोंनांगौ आरो फोरोंनानै बिसोरखौ मानिग्रा खालामनांगौ, जिसुनि सोलोंग्रा खालामनांगौ। That is our mission. ओमफ्राय जोंनि भिजनआ जाहैदों नाम्बार 1, जोङो जोंनि गिर्जाखौ रोजाबग्रा गिर्जा बानायनांगौ। जोंनि गिर्जाखौ 2 नम्बर खौसेथिनि गिर्जा बानायनांगौ। जोंनि गिर्जाखौ 3 नम्बराव दाव खालामग्रा गिर्जा खालामनांगौ। To serve one another. सार्भ खालामग्रा, फोसावग्रा आरो दाव खालामग्रा खौसेथिनि गिर्जा आरो इसोरखौ बाख्नायग्रा गिर्जा। इसोरखौ बाख्नायग्रा गिर्जा जानो नांगौ। दा बे इसोरनि रायजोखौ बोरै संसार जोबनायसिम बोरै फोसावनो हागोन? That is the challenge for each and every Christian, not only Lutheran denomination, but all the Christian. गासैबो खृष्टानफोरनि थाखाय बेनो मिशना, बेनो चेलेन्जआ आरो बेनो जोंनि थाखाय भिजनआ। That's how we reach all the earth. बेजोंनो गासै संसारनि मानसिफोरसिम जोङो सहैनो हागोन आरो जेब्ला बयनोबो इसोरनि रायजोनि गाहाम बाथ्राया खोथा जोबजाबाय, to each and every person in each and every language, each and every culture, each and every nation, then the end will come. So जोङो बयबो जिसुनि फैफिननाय सानखौ माब्रै जोङो गोख्रै फैहोनो हागोन, बेनि थाखाय मिशन एन्ड भिजनखौ जों बयबो गोसोखाङो आरो बेनि थाखाय जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा जेन' नख्रांनि हाथरखिफोर बादि
अरायबो गोजों जानानै जिउ खाङो आरो डायसेसआव नोंसोरनि प्रेजेन्सखौ जेन अरायबो भिजिबल खालामो नुसारनाय बयबो जेन नोंसोरनि मावनाय दांनायखौ नुयो बयबो नोंसोरनि आखल आखुखौ जेन मिथियो नुयो आरो बयबो इसोरनि रायजोआव फैनाय बायदि इसोरा बयनोबो साफ्रोमनोबो बे बोरखौनो होथों इसोरनि रायजोआ गोख्रैनो एटलिस्ट जोंनि बिटिएडिआव आरो नेक्स्ट जोंनि भारतबर्षआव नेक्स्ट जोंनि एसिया हादराव नेक्स्ट अल दि आर्थ जेन इसोरनि रायजोआ लुखांजायो